खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बिटिआर सोरखारनि मोनसे जाफुंसारनाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि गिबि बेचनि बिजाथिफोरा देग्लायनि एपिएससिनि मेन्स आनजादनि रिजाल्टआव सा 16 जन फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। बिटिआर सोरखारनि नाजाथाबनायाव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि सा 16 जन फरायसाफोरा बेबाराव बांसिनै उथ्रिसारनो हादों। बिटिआर सोरखारा बिटिआर हालामनि सोलोंथाइ थासारिखौ साबसिन हामसिन खालामनो थांखिजों थांनाय समफोराव गुवाहाटि आरो दिल्लीफोराव इउपिएससि आरो एपिएससिनि थाखाय बेसेन लायाजासे फ्रि कचिं होनाय जादोंमोन। थारैनो प्रमद बर' बिथाङा रोंगौथि गोनां फरायसाफोरनो बेबादि सुबिदा होनानै फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ फारसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव लाबोनो हादों। रायजोनि सिङाव थानाय गासैबो थागिबिफोरनि थाखाय रायजो सोरखारनिफ्राय मोनसे फोसावलाय। नोंथांमोना मिरु सोरखारनि दारै फुड कर्परेसन अफ इन्डियानिफ्राय दैथायहरजानाय माइरंखौ रेशन कार्डनि दारै मोनोब्ला नोंथांमोना माबाफोर जेंना दङब्ला रायजो सोरखारनो थोंजोङै खौरां दैथायहरनो हासिगोन। रायजो सोरखारा गोख्रों फोसावना होनाय बादिब्ला गामियारि ओनसोलफोराव एफसिआइनिफ्राय फैनाय माइरंखौ बाङाय बेसेननि गला एबा कन्ट्रल गलानिफ्राय मोननाय समाव गलादारा जुदि माबाफोर हेरफेर खालामदोंब्ला एबा माबा माबि जाहोन दिन्थिनानै नोंथांनि मोननांगौ माइरंखौ दाननानै लाखिदोंब्ला थोंजोङै नोंथांमोना 180034533611 नाम्बाराव फन खालामनानै फोरमायहरनो हागोन। अब्लानो दान्दिसे समनि उनावनो रायजो सोरखारनि जाख्ल'नाय होबथाग्रा बिफाना बिथांनि फारसे गोख्रों एक्सन लागोन आरो बिथांनि गलानि लाइसेन्सखौ दाननानै होनायजों लोगोसे साजा महरै जेलसिमबो दैथायहरनाय जागोन जुदि बिथांनि जाख्ल'नाया रोखा होननानै फोरमान जायोब्ला। बेजों लोगोसे रायजो सोरखारा बाङाय बेसेन गलादारफोरनि थाखायबो गोख्रों बिथोन होदों। फोसावलायनि गेजेरजों गंफ्रोमबो गलादारफोरा मोनफ्रोम दाननि 1 खालारनिफ्राय 10 खालारनि गेजेराव माइरंखौ एफसिआइनिफ्राय लायनो नांथारगोन आरो 10 खालारनिफ्राय 16 खालारनि गेजेराव माइरंखौ राननानै होनो नांथारगोन। सोरबाफोर गलादारफोरा बेफोर नेमफोरखौ मानियाखैब्ला मोननांगौ बादि आरो मोननांगौ समाव नोंथाङा माइरंखौ मोननो हायाखैब्ला नोंथांमोना थोंजोङै 180034533611 नाम्बाराव फन खालामनानै रायजो सोरखारनो खौरां हरनो थाखाय रायजोनि गासैबो रेशन कार्ड थानाय रायजोफोरखौ खावलायहरदों। रायजो सोरखारा मख'नो गोनांदि दासान्दि रायजोनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो नखरा साफायाव 5 केजि लिरथायहै माइरं मोननो हायो। बेनि बेलायावनो सोरबाफोर गलादारा खम माइरं हरोब्ला आरो 10 निफ्राय 16 खालारनि गेजेराव माइरंखौ राननानै होआब्ला नोंथांमोना रोखा फोरमान गथायनानै रायजो सोरखारनो खौरां हरनो हागोन। थांनाय बुधबार सानखालि शरद पाठकआ गावखौनो मिरु एसामिस सेल बिपिएफनि गाहाय नेहाथारि बुंनानै खौरांगिरि मेल खुंनानै बिपिएफ हान्जाखौ नंखाय बांसावनायनि थाखाय सालबारि जिल्ला बिपिएफ हान्जानि आफादगिरि खनीन्द्र ब्रह्मआ खौरांगिरि मेल लादोंमोन। खौरां मेलनि गेजेरजों बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि खनीन्द्र ब्रह्म बिथाङा फोसावनाय बादिब्ला बिपिएफ हान्जायाव दिनैसिम बर' एबा एसामिस सेल दानाय जायाखै। शरद पाठकआ सिगाङाव बिपिएफ हान्जायाव दंमोनब्लाबो जेबो बिबानाव गैखायामोन आरो बिथाङा गावखौ मिरु बिपिएफ एसामिस सेलनि गाहाय नेहाथारि होनना बुंना लानाया नंखाय होननानै बुंदों। लोगोसेनो खौरां मेलनि गेजेरजों बिपिएफ हान्जानि नंखाय बानसावनायनि थाखाय शरद पाठकनि हेंथायै एफआइआर होनाय जागोन होननानै बुंदों बिथाङा। सासे बर' लाइमोना जाब्रबथायाव जिउ गोमाबाय। बे जाब्रबथाया गारिजों गारि सौग्रावनानै नङा। बे जाब्रबथाया बाइक सालायग्रा बर' लाइमोन दिपिन मेस आरो मैदेरनि गेजेरावसो। दिपिन मेसआ बुधबारखालि हरनि 12 रिंगासो समाव मेला नायनानै फैफिनना गावनि लोगोखौ न'आव गारबोनानै गावनि न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो लामायाव नामेरि हाग्रानि मैदेरजों मोगा मोगि सौग्रावलायो आरो हाग्रानि मैदेरा बिथांखौ गाथारनानै जिउ फोजोबलाङो। बिथांखौ सारिदुवार रेन्जनि सिङाव थानाय नामेरि हाग्रामानि साखाथियाव थानाय सामलगा गामिनि प्रफुल्ल मेसनि 18 बोसोर बैसोनि फिसाज्ला होननानै मोनथिनो मोन्दों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालखौ 2 नभेम्बर थामहिनबा मैया इडिनि गाहाय मावखुलियाव नुजाथिहैनो थाखाय सामन दैथायहरदोंमोन। नाथाय इडिनि बे सामन हरनायखौ अरबिन्द केजरीवाल बिथाङा गनायनानै लायासै। बिथाङा मैया इडिनि मावखुलियाव नुजाथिहैयासै। बिथाङा इडिनि मावखुलियाव नुजाथिहैयाब्लानो इडिनिसिम गांसे लाइजाम दैथायहरनानै बुङो दि इडिनि सामन दैथायहरनाया इलिगेल जादों। बिजेपि सोरखारनिफ्राय प्रेसार मोननायखायसो
सामन दैथायहरदों। मा जाहोननि थाखाय सामन दैथायहरदों रोखा फोरमायनाय गैया, बेनिखायनो नुजाथिहैनो हाया होननानै लाइजाम दैथायहरो। इडिआबो बिथांनि बुंनायखौ गनायना लानानै गाव दैथायहरनाय सामनखौ दिखांना लाफिनो आरो उनाव गोनां जाब्ला सामन दैथायहरफिनगोन होननानै फोरमायो। मख'नो गोनांदि अरबिन्द केजरीवाल बिथाङा फैगौ बिसायख'थिफोरनि थाखाय मोनब्रै रायजोआव फोसावदिंनाय हाबाफारि दं। बेखायसो बिथांखौ बिजेपि दोलोआ सोलो बाहायना जेलाव सोना दोननो नागिरदों होननानै फोरमायदों बिथाङा। मैयाबो बिथाङा इडिनि मावखुलियाव थाङाब्लानो मध्य प्रदेश रायजोआवसो बिसायख'थिनि केम्पिं खालामहैदोंमोन। थांनाय सानसेनि सिगां आसामनि गभर्नरआ मोनसे फोसावलाइनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथनि गं 47 गामिफोरखौ बिटिआरनि उदालगुरि जिल्लाजों दाजाबफानाय जाबाय होननानै फोसावनानै होदोंमोन। बेखौ लानानै सनितपुर आरो बिश्वनाथ हालामनि रायजो राजाफोरा जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो बमा बायदि गावनानैबो रंजादों। दा बेनि सायावनो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारीनि खेंफोरथि। बिथाङा गिबियावनो बिटिआरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 47 गामिया सोसनजानायखौ लानानै गोजोननाय मोननाय फोरमायो आरो रायजो सोरखारजों लोगोसे आसामनि गभर्नरखौ साबायखर बावनानै बुंथियो दि नखरनि सुथुरा बायजोनि सुथुरनिख्रुइ गिथावनासिन। मानोना जाय गावनि हारिनिनो माखासे दैदेनगिरिफोरा गभर्नरनिफ्राय जेबो नटिफिकेसन ओंखारग्रोयैयावनो रंजानायखौ सोंखारिदोंमोन। दा बिथांमोना मा बुंबावगोन? बिथांमोना गराय बादिसो। गराया जेरै गोबां मेंनो रोङि खारनो हायो, नाथाय गरायाबोदि बालाबारियाव खारोब्ला गब्रयो बेखौ जेबो मिन्थिया। थिग बेबादिनो गराय बिथांमोना जाय बिटिआर गोजोन गोरोबथा आरो सनितपुर बिश्वनाथनि गं 47 गामिफोरखौ बिटिआरआव थैब्लाबो हाबा होननानै बुंदोंमोन। बिथाङा बुंबावनाय बादिब्ला बिटिआरजों गं 61 गामिफोरखौ आसाम सोरखारा सोसननो खोथा होदोंमोन। बिनि लेखायैनो आद्रा थाबावनाय गं 19 गामिफोरखौबो थाबैनो बिटिआरजों सोसननाय जासिगोन आरो बेनि थाखाय खामानि मावबाय थादों होननानै फोरमायो। जोबथारनायाव रायजोफोरनो बिथाङा रोखा खालामना होयो दि गं 47 गामिफोरखौ दासान्दि उदालगुरि जिल्लाजों दाजाबनाय जादों। उनावहाय गासैबो गोनां जानाय फसंथानफोर आरो माखासे नेमफोरखौ सुबिदाफोरखौ बाहायनानै गोदान जिल्ला महरै दाफुंनानै होनाय जागोन होननानै बुंदों बिथाङा। मणिपुरनि राजथावनि इम्फलाव मैयानिफ्राय फिन कारफिउ फोसावनानै होबाय मणिपुर नखर बिफाना। मणिपुरनि बिग्रायारि उदखारि हानजाफोरा धर्ना बायदि होफ्लानानै आसाम राइफलनि केम्पआव हाबनानै हाथियारफोरखौ सेनो नाजानाय बायदि थासारिखौ नोजोर होनानै फिन मणिपुराव कारफिउ होनाय जादों। बे कारफिउनि समाव इमारजेन्सि सार्भिस जेरै सावस्रि फाहामथाय आरो डिजेल पेट्रल पाम्पनि अनगायै गासैखौबो बन्द खालामनाय जादों। बेनि सिगां मणिपुराव कारफिउखौ फुंनि 5 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम बोखारनाय जाफिनदोंमोन, नाथाय दा आबुङै 24 घन्टानि थाखाय कारफिउखौ होनाय जाफिनबाय। मख'नो गोनांदि 3 मे खालारनिफ्रायनो मणिपुरनि मोननै हारिनि थागिबि कुकी आरो मेइतेइनि गेजेराव हारियारि दाङाबाजि जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरा जिउ गोमानायजों लोगोसे न'-बां सावजानानै रिफिउजि केम्पआवसो थानो गोनां जादों। मैया इन्डिया आरो श्रीलंका हादोरनि गेजेराव 48 खेलानि मादाव 33थि क्रिकेट खेला जादोंमोन। बे क्रिकेट खेलायाव श्रीलंका हादोरा टसखौ देरहानानै बलिं खालामो। इन्डिया हादोरनि क्रिकेट हानजाया बेटिं खालामनानै 50 अभाराव 8 उइकेट्स थैनायजों गासै 357 रान खालामनो हायो। बिनि बेरेखायै श्रीलंका हादोरा बेटिं खालामना 19.4 अभाराव गासै 55 रानल' खालामना अल आउट जायो। इन्डिया हादोरा गासै 302 रानजों खेलाखौ देरहानो हायो। मख'नो गोनांदि दिनैसिम आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप खेलायाव रावनिबो हानजाया बेबादि 55 रानल' एबा खम रान बानायाखैमोन। बेनो वर्ल्ड काप खेलायाव गिबिसिन खम रान बानायनाय जारिमिन जानानै थालांसिगोन। बे खेलाखौ देरहानानै इन्डियानि क्रिकेट हानजाया गासै मोन7 खेला गेलेनायाव गासैखौबो देरहानो हानानै सेथि खेलानि फारिलाइयाव दं आरो सेमि-फाइनालनि थाखायबो क्वालिफाइड जानो हाबाय। मैयानि खेलायाव भारतनि जानानै महम्मद शामी बिथाङा गासै 7 उइकेट्सबो लानो हादोंमोन। हाग्रा रैखाथि खालामनो थाखाय हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारीजों दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडार एबा माखासे सोद्रोमाफोरा दंफां सिखावफोरनि मुं सुनानै हाग्रानिफ्राय गोबां बिबांनि गोथां दंफां दाननानै लाबोखोमादों होननानै रायजो राजाफोरा अजद दिखांदों। नाथाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि हाग्रा संरैखा खालामनायनि खोथा बुंनाया बेसेबां सैथो रायजोफोरनिसिम सोंलु सोमजिखांदों। मानोना बावैसो सान सिगां दंफां सिखावनि मुङाव
सानै बर' सुबुंखौ गावथारदोंमोन। नाथाय बेबादि समाव बिथां रनजित बसुमतारीजों दाजानाय NGOआ माबोरै हाग्रानि गोथां दंफांखौ दानफायनानै ट्रेक्टरजों लाबोनो हाखो? बेबादि खामानि मावनाया रायजोफोरनिसिम सोंलु सोमजिहोदों। रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनानि साखाथियाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय आथिखालाव गोबां बिबांनि गोथां दंफांफोरखौ लाबोनानै थुबुर गारफैनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बुधबार सानखालि गोथां दंफां लाबोबाय थानायखौ रायजोफोरा लामायाव हमथानानै बायदि सोंथि खालामनायाव NGOनि मावथिफोरा उल्थायै रायजोफोरखौ हुमखि होदोंमोन। बेनिखायनो बे बिथिङाव हाग्रा बिफानखौ गोख्रों राहा लानो थाखाय खावलायहरदों रायजोफोरा। दा बे जाथायखौनो लानानै बनसु आरो आटसु फरायसा आफादा चिरां जिल्ला बेंगिरिनि जोहै मिरु सोरखारनि हाग्रा बिफान, आसामनि हाग्रा बिफान, आसामनि गभर्नर, BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो गिबि मन्थ्रिनिसिम गोसोखांलाय गथाय हरदों होननानै मिन्थिनो मोन्दों। बेजों लोगोसे बिथांमोना गोसोखांलायखौ गथायखांनानै चिरां जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव BTCनि हा आरो हाग्रा बिफाननि मुसुखा सावनायखौबो नुनो मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।